आरो जोङो मोनसे आइजोफोरखौ जौगाहोनायनि थाखाय बै बाराव जे जोङो इलेक्सनाव होनदोंमोन ना सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होनाय जागोन होननानै आंखौ दाबो रायहरबाय थायो सोरबा फन नाम्बारा लाबाय ओमफ्राय रायहरबाय बोरो नोंसिनि सेल्फ हेल्प ग्रुपनि 75,000 होननानै ओमफ्राय दा आं बेखौनो खिथानो नागिरदों आरो मोजां खबर आं बिराद मोजां खबर लानानै फैदों आरो दा एबार जोङो 75,000 होसिगोन मोनफ्रोमबो सेल्फ हेल्प ग्रुपनो आखाइ खबलायलायथ्राखिसै नाङा नामा नांगौना 75,000 खेबसेनो होनाय जानाय नङा खिन्थु खोन्थाखाबाय आं मानो होनबा सोरबा सेल्फ हेल्प ग्रुपआव दाबाय रेजिस्टार खालामबाय गभर्नमेन्टनिफ्राय फैसा जानायखौल' खालामबाय थादों ओमफ्राय जों दानिया मा खालामनो नागिरदों जाय सेल्फ हेल्प ग्रुपआ खामानि मावगोन 75ल' नङा बिनि बांसिन होनो थाखाय जों सेस्था खालामदों जों खेबसेनो सोनाय नङा 75खौ 25 खेबथाम सोगोन 25 सोनाय लोगो लोगो नागिरगोन जों हेन्डलुमनि लादोंबा बिसोर जि दायोना दाया बेखौ जों नागिरगोन आरो पिक मिशन बा अमा फार्मनि लादोंबा बिसोर अमा फिसियोना फिसिया जों बेखौ नागिरगोन अबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मा लादों 25,000 सोनाय लोगो लोगो रावबो जुदि खामानि मावाखैबा गाथेनानै दोनबाय जों 50,000 मिथिबाय ओरैनो जानो लुबैनानैसो मानसिफ्रा सोरबा बानायब्रबलाबायदोंना खिन्थु जोंना मा 75नि जायगायाव लाख फैनायनि थाखायसो जों खामानि मावनो नागिरदों मानो होनबा बै आइजोफोरा जाहाथे बेजोंनो एसे एनै दिनै एसे गाबोन एसे बारायलांनानै जेरै जों अमा मासे फिसिबाय फिसा आजायबाय बेखौ फाननानै फैसा मोनबाय नङा होमबा बिमा मासेया 10टा गाहाम फिसा होयो थिग बिदिनो जों जाहाथे बारायलांनो हायो नै बिदिखौसो जों नागिरदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपफोरा सोरबा जि दानाय नोंथांमोना बे हेन्डलुमाव रेजिस्टार खालामदोंना खालामाखैमोन रेजिस्ट्रेसन खालामनो थिनदोंमोन ना खालामदोंना जायफोरा रेजिस्टार खालामदों बे हले बिराद मोजां लाब जासिगोन मानो होनबा रेजिस्टार खालामनानै लायाखैबा बेहा बिराद लस जाबाय आरो माबोरै खुन्दुंखौबो 100नि जायगायाव 50 थाखानि बायनानै मोनगोन रेजिस्टार गोनां मानसिया नों जुदि दख'ना दानोबा बा माबा मोनसे जि दानोबा 100 थाखा दामबा बेयाव 50 थाखाल' होनानै लाबोनो मोनगोन 50% खम आरोखि आरो बिनि थाखाय नों दानाय गामसा नों दानाय आर'नाइ जि गासिखौबो सरकारानो बायगोन हाथायाव नोंलाय गामसा दानानै बेसेबांनि फानो 250 गाहामनि फानो खिन्थु सरकारा 320 थाखानि बायगासिनो दङ होमबा लाब नंगौना नङा बेनोथ' आइजोफोरखौ जौगाहोनायनि मोनसे थांखि आरो दिनै अमाखौबो नै दाखालिफोर बेमार जानायनि थाखायसो बन्द खालामथ'नाय जादोंमोन दा पिक मिशननि ट्रेनिं लानो थाखाय मोनफ्रोमबो गामि प्राइमारिनिफ्राय बोखांनाय जासिगोन बे ट्रेनिं होनो माने जों अमाखौ फिसियोबा माबायदि फिसिनांगौ दा दिनै बाक्सायाव मटनगुरि समस्ति साइडआव जासिगोन बिथांमोनाबो ट्रेनिं लानो नाम सेलेक्सन खालामगासिनो दङ गुबुन गुबुन जिल्लाफ्राबो बिदि लागासिनो दङ दा जोंनियावबो नोंथांमोननि क'क्राझारावबो जागोन बिदि ट्रेनिं जाबाय थागोन हेन्डलुमनिथ' दतमानिया जाबाय दतमायाव जागासिनो दं नोंथांमोनाबो लानो हाबाय दा जोंथ' साल खुन्थायाव दायो थाथजों दायो माने जोङो सानसेयाव गांसे दिहुननो हानाय जाया नङा होमबा मेसिनजों जाखिन्थु गांनै गांथाम दिहुननो हायो सानसेनो नैबेनि बे मेसिनखौबो नोंथांमोना मोननो हागोन माबोरै नोंथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा थांखि लानांगोन आरो मोनसे बिराद गिदिर मोनसे क्लास्टार खालामनानैबो थानो हागोन नोंथांमोना बेयाव IIE होननाय मोनसे प्रधान मन्त्रि बन्धन योजना होननाय मोनसे सरकारि आसनि दङ मिथिबायना बेयाव नोंथांमोना ग्रुप दानांगोन 30टा सेल्फ हेल्प ग्रुप 30टा सेल्फ हेल्प ग्रुपआ मोनसे क्लास्टार बानायोबा नोंथांमोननो अफिस टफिस गासिबो हरजोबो मेसिनाबो हजोंनिफ्रायनो फैयो जों बे थावख्रिजों नुयो माबाखौ गोदो नङा होमबा इन्दिखौ
इन्दि लुनाया जों थावख्रिजों लुयोमोन गोदोहाय किन्तु दानिया मा सानसेनो गोबां खुन्दुं दिहुननो हानाय मेसिनजों दिहुनगोन मेसिनजों लुबाय थानो हायो नै दाख्लै फेस्टिभेलाव नायाखै मानसिफोर नै बेबायदि मेसिनखौ बे क्लास्टाराव हरगोन नोंसोर रेजुलेसन लिरनानैल' पास खालामनांगौ जोंनो उमुक ट्रेनिं नांगौ इन्दि लुनायनि जेकाट मेसिनजों जि दानायनि ट्रेनिं नांगौ लिरनानैल' लानांगौ अबे अबे सेल्फ हेल्प ग्रुपआ मा दागोन मा खालामगोन नैबेखौ नोंथांमोना थांखि लाबानो सरकारनिफ्राय फैगोन आरोखि मिथिबायना दा आङो चिराङाव खालामगासिनो दङ बे प्रधानमन्त्री बन्दन योजना बिथांमोननि सरकारि लाइननि मानसिफोर फैखायो बिथांमोनखौ लानानै आं मोननै ग्रुप बानायबाय जोंनि निस्मायाव आमटेकायाव मोनसे खैलामैलाव मोनसे बानायबाय आङो दा बिदि ट्रेनिंखौबो मोननो हानायनि थाखाय आं इनचार्ज थानायाव नाजागोन क'क्राझारावबो जाहाथे बैसोरखौ लाबोनानै नोंथांमोननियाव मिटिं खालामनो हायो बा नोंथांमोननियावबो बेखौ जों लाबोनो हायो आं दाखालि रायलायखाबाय गुवाहाटीनि अफिसारजों आंना चिरांल' नङा निस्माल' नङा आंनो नांगौ बनरगाव आरो दतमायावबो आंनो बेबायदि क्लास्टारखौ नांगौ होननानै आं दाख्लै होनदों जागोन बायद' नोंथाङा मोनसे एप्लिकेसनाव लिरनानै हर जों बेनि थाखाय सेस्था खालामगोन होननानै बुंदों आरोखि बाय क'क्राझारनि इनचार्जआ सोर आंनो नांगौ होननानै बुंनायाव बिथांमोनहा रायलायगोन आं क'क्राझारनि इनचार्जजों बेखौ हैनो थाखाय होननानै बुंदों आरोखि होमबाना जों बेखौ मोनोबा न' लुनो आफादत्त' फिसा न' लुनांगौ आरोखि जेनेबा जोङो ट्रेनिं लानो थाखाय अबहायबा दङबा कमिउनिटि हलफोरखौनो लानो हागौमोन नोंथांमोनहाथ' कमिउनिटि हल गैयाना गैया ओमफ्राय लाइब्रेरिफोर दंना गैया बिदि न' ट्रेनिं आरि लानो हानाय दंना बेफोरखौ जोङो लानो हायो आरोखि बा समस्ति हिसाबै मोननैसो मोनबानो जाबाय समस्तियाव नङा होमबा समस्तियाव मोननै मोनोबा जथेस्थ' खामानि होयो आइजोफोरखौ माबानो थाखाय आरो मा फिसा हिन्जाव फरायनानै थानाय सोरबा मेट्रिक फेल जानाय पिअ फेल जानानै थानाय बिसोरनि थाखायबो मा सिनियर बिउटि पार्लार ट्रेनिं होनो थाखायबो सुबिदा दङ ओमफ्राय बे बिउटि पार्लारावदि सासे थेरापिस्ट थाया होमबा मोदोम नाग्रा माबा आथिं आखाइ सानायफोरखौ नाग्रा बिदिबो थायोना आइजोफोर नै बिसोरबो ट्रेनिंखौ मोनगोन ट्रेनिंआव थाइसेबो फैसा गारनाङा ट्रेनिं फ्रि जानाय थानाय हस्टेलाव थानो मोनगोन ट्रेनिंआ लाबाय थानो मोनगोन 2 मास आरो जोङो बेकार थानाय फिसाफोरखौ हरलायबाय नङा होमबा नैबे सुबिदाखौ गोदो सरकारा दंमोनबाबो गोदोनि सरकारा मावाखै दा जोंनिया थांखिया मा जों बिमा माहारिखौ जौगाहोनायनिसो मोनसे न'खरा बिमाया जौगाबासो बे न'खराबो जौगायो नंगौना नङा बिमायानो दां दाग्लि जौ फाग्लि जायोबाथ' बे न'खरा माब्लाबाबो जौगायाना जौगायोफा जौगाया ओंखायनो मा बिमाया जौगाग्रोनांगौ अब्लासो बे न'खरा अरायबो जौगालांनो हायो दा बेखायनो जोङो जोंनिया मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा गिबियावनो बिमाखौसो दैखांनाय बिमाखौसो जौगाहोनायनि थांखिखौ लादों दा बेबायदियैनो जोंहा पिक मिशन लादों आरो बिटिआर सरकारनिफ्राय नै दाखालि नोंसिनियावसो फैदोंना फैयाखै नोंसिनाव गोग्लैखोना गोग्लैदा एबारनिफ्राय आं इनचार्ज जानाय लोगो लोगो आं एसे खबर लासिगोन मानो होनोबा दायथ'आलाय दंमोन किन्तु चिफ इएम राकेश ब्रह्मनि आखायाव अमानि दाउनि हांसोनि बोरमानि मोसौनि थायो नङा होमबा बेफोर जाहैबाय बेनिया फिसारि आरो भेटेनारि बिनि डिपार्टमेन्टआ ओंखायनो बिथांनिफ्राय दाखालि राननाय जादोंमोन नोंसिनि क'क्राझाराव रानखोना रानदा क'क्राझाराव आं खोनादोंथ' अमा राननाय क'क्राझाराव रानदों मोनाखैना लिस्टखौबा सोर हरखो नङा होमबा लिस्ट हरनायनिबो खोथा थाबाय सोरबा अबेबा माबाखौ गालांनानै थाङोबाथ' मोनहैला नै बेबायदि आरोखि ओंखायनो लकेल लिडारा एसे खबर लानो गोनां जायो ना होमबा दा लकेल लिडारफ्रा मिथियोबा जाहाथे खोन्थानानै बा जोंनियाव ओरैबो स्क्रिन नांगौ सारनिसिम खावलायबाय सारा टिसिएलसि चेयारमेन हिसाबै सारा डिमान्ड होनांगौ आंनि ब्लकआव ओरैबायदि नांगौ दा बेबायदि हिसाबै राकेश ब्रह्मआ रानदोंमोन जाहैदों ब्लक मोनफ्रोमबो टिसिएलसि चेयारमेननो
हरदों होननानै दा नोंथांनियाव गोलैयासै जोबोद दुखुनांथाव नङा होमबा बोरमाबो होदों अमाबो होदों दाउबो होदों चिराङाव होखांजोब्बाय माने आं जि रायथारोना ओंखायनो गियो बिसोरो आंखौ आं रायसोगारथारो होद खुगा बारथारलै आब'आ होनना रायो आंखौ हा रायाबा ने आरो सारा बिटिसिखौ गिदिं गिदिं आब'आनो आइजोफोरखौ फोजाबाय नङा होमबा आरो दिनै आइजोफ्राथ' आंनि सायाव आसा थागोन ना थाया आब'आ माबा मोनसे खालामगोन नोंसोरबोथ' सानदों ओइ पस्टारखौ मोनखाथारगोन जों आब'नि आमोलाव होननानै नङा होमबा आब'आ होखाथारगोन होननानै नैबे आसाखौ दंगासिनो बयबो सारा बिटिसिनि आइजोआनो आसा दङ बे आब'आ माबा मोनसे खालामगोन बियो होननानै दा बे बुस्थुखौ माबा मोनसे लरा लरि खालामना होयोबा एसे दुखु मोननाय फैना नैबेयावहाय आङो रायनानैबाबो बुङो आरोखि मोनफ्रोमबो समस्थियाव मोनहैनांगोन जेरैबायदि मोननांगौ बेखौ मोननांगोन होननानै दा जोबोद दुखुनांथाव नोंथांमोननियाव जुदि मोनसेबो मोनासैबा इयुनफ्राव जाहाथे मोननो हायो बिनि थाखाय आंबो रायलायगोन जाहाथे साराबो टिसिएलसि चेयारमेन हिसाबै साराबो नारसिनो जाहाथे इएमखौ नङा होमबा 200टा गाहाम होदों मोनसे समस्थियाव 100टा गाहाम होदों दाउफ्रा माने 100टा मानसि 100 जन मानसिनो हा 100 जन मोनबाथ' जथेस्थ' नङा होमबा आरो अमाया सासेयावनो माब्रै रानदों नांगौबा जों माब्रैनि जायगायाव मानै रानना लागोन नंगौना नङा सासे एदेरलायबाय नंगौना नङा नैबेबायदि खालामनो हायो आरोखि जेनेबा अमानिखौ 20 जन होबा जों 40 जन राननो हायो ना हाया मानै करि थिग बिदि आरोखि दा जेखिजाया मोनलांगोन दिनै मोनाखै गाबोन मोनगोन बे आसाखौ नोंथांमोनहा लाबाय था आरो अरायसम दङ तारमाने जेब्लासिम जोङो पार्टिया जोंनि बे बिटिआर सरकार थाबाय थागोन अब्लासिम जोंबो दङ मावलांबाय थागोन आरो नोंथांमोननि थाखायनो दिनै आं न' बां गारनानै ओंखारबाय थादों आंनि लाबालाबनि थाखाय नङा न'आवथ' आंबो नोंसोरबायदि जनानै जानो हायोना नङा होमबा आरो आंथ' जोबोद गोबावनिफ्रायनो सासे बिजनेसमेन आं बिजनेस मावनानै जाबोनाय मानसि आं मिस्ट्रिबो मावनानै जादों दे मानसिफ्रा साननो हागौ देलाय मालाय बिराद हाइ फाइ न'खरनि मानसि होननानै खिन्थु आङो जोबोद उन्दै माने गोरिब न'खरनि सासे फिसाजो आं बेबायदि आङो काट मिस्ट्रिबो मावोमोन आं गोबां बिजनेस मावनानै जाबोदों बेखायनो आङो आइजोफोरनि दुखु सुखुखौ माने नैबे बिखायाव लानानै आं जेरै दुखु खस्थ' खालामबोदों बेखायनो नैबे बिखायाव हाबनानै थाखानायखाय आंनो बिदि खस्थ' खालामनायखाय आं मालायखौबो नायनो हाया दा बेनोल' आं नोंथांमोनखौबो खावलायो नोंथांमोनहा बयबो माने दिनै मोनाखै गाबोन मोनगोन दिनै आं माबा मोनसे जायाखै गाबोन समनिहा जागोन नैबेखौ साननानै लाबाय था आरोखि नङा होमबा जोङो फैबाय थानाय समफोराव जाहाथे नोंथांमोनहा ओरै जाया बेनि थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायबाय आरोबाव जोङो मा होदों सरकारनिफ्राय दहाय एसे आगोलाव प्रेसिडेन्टआ बुंलांखाबाय नोंसिना बोराय बुरै पेन्सन आरो जब कार्ड आरो रेशन कार्ड आरो बिदिनो अरुणोदय आसनि गोबां आसनिफोर मोनबाय नङा होमबा जों गोबां मोनबाय दा बुस्थुआ बेनोल' बेखौ मोननोब्ला जोङो बयबो सासे मेम्बार जानांगौ जानाङाबा दालाय नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुप दायोबा बयबो मेम्बारशिपनि कालेक्सन खालामना खालामा मेम्बार फिस होनांगौ ना थिग बिदिनो UPPL नि नों सासे मेम्बार जानाय लोगो लोगो नोंहाबो मोनसे आइडेन्टिटि थानांगौ बे आइडेन्टिटिया मा मेम्बारशिप ड्राइभ मिथिबाय मेम्बारशिप ड्राइभ बेखौ मेम्बारशिपखौ लाबासो नों सासे UPPL नि होननानै मिथिजानाय जाबाय आरो नङा होमबा दा बेखायनो आं खावलायदों बयबो जाहाथे मेम्बारशिप ड्राइभखौ लायो आरो बुस्थुआ जाहैबाय नोंथांमोना मेम्बारशिप ड्राइभ लानाय लोगो लोगो मेम्बारशिप कार्ड लानाय लोगो लोगो नोंथांमोननिया रेकर्डआ थागोन उमुक नाम बिफाया उमुक बा फिसाया उमुक गामि उमुक मिथिबायना दा बेयाव लिरजोबखादों आं नायखांबाय ओमफ्राय मोनसेल' बुस्थु गैया मबाइल नाम्बार गैया मबाइल नाम्बारखौ लाथारनांगौ बिथांमोना
आं प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारि फंबायमोनखौ बुंबाय नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ थाबैनो कालेक्सन खालामनांगौ जायफोरा मेम्बारशिप ड्राइभ लाखांबाय बे मेम्बारशिप ड्राइभ लाखांनायफोरखौ नोंथांमोना मबाइल नाम्बार कालेक्सन खालाम मानो नांगौ मिथिबायना आं बेखौ खिन्थानो नागिरदों मानो नांगौ जेनेबा हमना लादो एबार नैबे गामिनिनो नोंथांमोननि गामिनिनो सनाथि रुपाथि सोमहारि फर एग्जाम्पल हिसाबै होनबाय आं बे एग्जाम्पल ओरैनो माबानानै होनबाय आरोखि आं सनाथि मैनाथि रुपाथि मोनफैबाय बिथांमोननि नामा दङ एबार सनाथिया मोनबाय जेनेबा हमना लादो कुकार मोनबाय बास राइट चिन्ता नांगौ नङा होमबा नेक्स्टआव रुपाथिया मोनदोंना मोनाखै मैनाथिया मोनदोंना मोनाखै नैबेखौ मोननायखौ राइट होबाय मोनैया थाबाय जेब्ला समाव स्किम फैबाय बै गामिया सोर मोनखो सनाथि मैनाथि मोनहा मोनबाय रुपाथिया मोनाखै नैबेखौ डाइरेक्ट कन्टेक्टजों लिंहरनांगोन नङा नङा नै नोङो मोनाखै उमुक उमुगा मोनसे नङा मोनसे मोनलांबाय ओरैबायदि स्किम फैदों बा ओरैबायदि सुबिदा फैदों नों फैलाय आधार कार्ड लानानै फै बा भटार कार्ड लानानै फैनानै फन खालामनानै प्राइमारिनि मानसिफ्रा लिंहरनांगौ बे नंगौना नङा नङा होमबा बयबो मोननाय जागोन ना जाया होमबाना अब्लासो बयबो होनगोन जे UPPL दोलोनि मावनायखौ मोजाङा नैबेयाव मानो होनबा फन खालामनानै लिंहरलायो आं लायनो थाङाखैबामोन मालाय फन खालामनानै प्राइमारिया लिंहरदों बिदि होनगोन ना होना नङा होमबा नैबेबादि आरोखि बेखायनो फन नाम्बारा मास्ट बि मिथिबाय आं बेखौ खावलायबाय फंबायफोर नोंथांमोना कालेक्सन खालामनानै ला आरो नोंथांमोनखौ आं खावलायबाय न'खराव साबैसे भटार्स दङ लाजोबनांगौ माबोरै नों मोनखांबाय नोंनो राइट थागोन नोंनि फिसाजोआथ' मोनाखैना नङा नङा भटार्स दङ आंनि फिसालाबो भट होयो आंनि फिसाजोआबो भट होयो मोननांगौ आंनि फिसाजो फिसालानिबो नङा नङा ओंखायनो न'खराव जुदि साबा भटार्स दंबा साबायाबो लानांगौ मानो होनबा बेयाव राइट थिन मोननाया मोनबाय मोनैखौथ' हरनांगोन ना जिहेतु नोंनि फिसालायाबो मेम्बारशिप बेयाव दा बे आरोखि ओमफ्राय आं मोनसे बुस्थुखौ बुंनो नागिरदों जोङो बेयाव स्किल होथारनांगौ मा नों 100 थाखा 200 थाखा होथारनांगौ बिदि नङा नोंनि अननानै सोरबाया मालाय साख्रियाफ्रा बियाबाबो 500 थाखा गाहाम होदों मानो होनोबा आंहा फिसाया BA पास जानानै MA पास जानानै दङ सानसेबाबोथ' साख्रि मोनगोन ना आंनि फिसायाबो नङा होमबा आंनि फिसायाबो सानसेबाबो साख्रि मोनगोन बिना फैसानि साख्रि होगासिनो दं बिटिआर सरकारा थाइसेबो थाखा घुस जायालासिनो होमबा सानसेबाबो साख्रि मोनखागोन होननानै मालाय सोरबा 100 200 300 400 500 हाजारबाबो होदों बेयाव खुनु लिमिट गैया खिन्थु बुस्थुआ बेनो जोङो नोंथांमोननि अननाय नोंथांमोना पार्टिखौ फोथार बे फैसाखौबो रावबो मोनजाया प्राइमारियाबो मोनजाया ब्लकआबो मोनजाया सोरबा डिस्ट्रिक्टआबो मोनजाया बेयो मा सेन्ट्रेलाव थांगोन सेन्ट्रेलाव डाइरेक्ट आरोबाव मेल मिटिं खुंनो थाखाय बे फैसाखौनो बाहायफिनो आरोखि नोंथांमोनावनो फैफिनबाय दिनै साहा लोंगोन नङा होमबा नैबेफोरावनो फैलायबाय बेबायदि आरोखि दा बेखायनो द कनफारेन्स खुंगोन नैबेयाव बाहायबाय बे फैसाया जोंनियावनो फैफिनो बा नोंथांमोनावनो फैफिनो दा बे खोथाखौ आङो नोंथांमोननो खोन्थाबाय आरो आङो खावलायदों जाहाथे नोंथांमोनहा बयबो मेम्बारशिपखौ बानायनानै लायो डेभेलपमेन्टआथ' दिनै नङा गाबोन मोनखागोनखा आरो मोना नङा न' जायफोरा न' लादों न' मोनदों बिथांमोनाबो लानांगौ रावबो बारग'नो नाङा आरोखि बयबो लानांगोन आं बेखिनिखौ खावलायबाय मानो होनबा नों सासे मेम्बार जानोब्ला नोंहा मोनसे आइडेन्टिटि थाथारनांगोन परिचय मोनसे जोंबो लादों जोंनिया 500 थाइसेमोन ने सार 500 थाइसेमोन जोंना सेन्ट्रेलनिया जों 500 थाइसे होनानै जोंबो मानो होनबा अफिसारफ्राथ' सिनायाना सोरबा अफिसार गोदान फैयो बिसोरथ' सिनायाना गुबुन हारिफ्राथ' सिनायाना मानो होनबा बियो UPPLनि मानसि नंगौना नङा जोङो नैबेखौ देखायनो हायो आरोखि आइडेन्टिटि नै आं UPPLनि उमुक होननानै दा बेबायदि परिचयआ जोंनाव थायो आरोखि दा नोंथांमोनाबो थागोन UPPLनि सोद्रोमा नोंथांमोनाबो बेखौ लानानै दोननाय लोगो लोगो नैहाय आंबो UPPLनिमोन माबा फैदों होननानै फैनानै सोंफैनोबो हायो बिसिडिसियाव एबार सोरनि जाखो न'फ्रा फैदोंनो माबा सौखा फैदोंनो
माबा माबि फैनायफोरखौ नोंथांमोनहा बै आइ कार्ड थाबासो अधिकार जागोन नङा होमबा सोंनो हानाय जागोन अब्लासो फैनानै सोंनो हानाय जागोन आरोखि नोंथांमोननि अननायजों 30 थाखा 25 थाखा बेफोरबायदिबो होनो हायो नोंथांमोनहा जा होयो बुस्थुआ खिन्थु 21 थाखानि गाहायाव जानो मोननाय नङा 21 थाखा 20 थाखा होनबा जानाय नङा आरोखि बिनि बारा जानांगोन मानो होनबा जोंना जेनेरेल हिसाबै 21 थाखा लायो खिन्थु सोरबा सोरबा आं बै मर्टनगुरियाव मोनदोंमोन मर्टनगुरि समस्थियाव आङो इनचार्ज मोननाय समाव आं जेरैबायदि बुंदोंमोन बेबायदिनो रायजो राजाफ्रा माने गोबां मानसियानो सोरबा 50 थाखा 100 थाखा 200 थाखा 500 थाखा होदलाबायदों मानो होनबा बेस्राफोर दिं दिं प्राइमारिया गारि लानानै थांसै साखाबसेबो गैया गय खान्दिसेबो गैया नैबेखौ लानानै माने 25 थाखा सोरबा 30 थाखा 40 थाखा बिदि हरदों आरोखि मानो होनबा 21 थाखा लानाय जायगायाव जुदि नोङो 20 थाखा हरोबा बै प्रेसिडेन्टआ थाइसेखौ बरायनांगोन ना सेन्ट्रेलाव नैबे आरोखि नैबेखौ लानानै आं नोंथांमोननो क्लियारै खोन्थाबाय नोंथांमोनहा जाहाथे अननानै मेम्बारशिप ड्राइभखौ जाहाथे खालामनानै लायो नङाबा नेक्स्टआव बै बायदिसिना स्किम फैनायाव सोसननायाव उसुबिदा जागोन जोंनि मेम्बारानो नंथाराबा जों बोरै हरनो नङा होमबा जोंनि मेम्बार हिसाबै नोंथांमोना परिचय मोनसे लानांगौ बे परिचयआ बेनो माने रेजिस्टार राजनितिक हान्जाफ्रा जेरावबो लाखायो मिथिबायना सबानो लायो गिदिर गिदिर राजनितिक हान्जाफ्राबो बिदिनो लायो आरोखि मेम्बारशिप हिसाबै आं बेखिनिखौ खावलायबाय आरो गोबां खोथा नोंथांमोननि टिटिएलसि चेयारमेन बिथाङा बुंगोन आं बेखौनो खावलायबाय चेयारमेन फंबायखौ बुंखाबाय जे रेशन कार्डआ माबायदि खालामनांगौ आरो जब कार्डखौबो बयबो मावनानै जाग्राफ्रा मोननांगौ नङा होमबा दाथ' जब कार्ड आरो रेशन कार्डनि सोलिगासिनो दङ आं बेखौ नोंथांमोनखौ सोरहाबा गैयाबा बानायनानै लानो थाखाय खावलायबाय आरो जायफोरा जब कार्ड दङ आरो माबा दं बिथांमोनहाबो मेम्बारशिप ड्राइभखौ लानांगौ आरोखि जब कार्डल' बानायनानै जानाय नङा बेहाबो आं गावदि सासे UPPL नि बेनि परिचयखौ लानांगोन आरोखि आं बेखौ खावलायबाय आरो न' मोनग्रा बिथांमोनाबो लानांगोन बयबो जाय बिथांमोन सोरबा सोरबा BPF नि मानसिफ्राबो मोनदों नङा होमबा गुबुन हान्जानिफ्राबो मोनदों बिथांमोनखौबो नोंथांमोना मेम्बारशिप लानो थाखाय खावलायनांगोन मानो होनबा नों सासे मेम्बारशिप नङाबा जोंनियाव मेम्बार नङाबा नों बोरै मोनगोन नोंखौ बोरै मोनखो नङा होमबा नैबे खोथाखौ नोंथांमोना खावलायनानै बिथांमोनखौ मेम्बारशिप लानो थाखाय खावलायनांगोन 75% खौथ' खोन्थाखाबाय माबायदि मोनगोन खामानि मावबा मोनगोन ओमफ्राय देनां मोनखांनानै दारायसै आरो मा आब'खौ मोजां खामानिल' माव आरो नोंसोर मावथारोबा माखौ खालामगोन बेखौ थांखि ला सेल्फ हेल्प ग्रुपआ बिनि माबायै आङो हेफाजाब होगोन नोंथांमोननि इनचार्ज जानानै थाखाबाय नालाय बे समस्थिनि नायनांगौ दायथ'आ आंनि थाबाय आरोखि नोंसोरखौबो आरो दतमायावबो ओरैनोथ' बांसिन दायथ' हरजानाय जाबाय नालाय जिल्ला हिसाबै आंहा बिजनियाव गोलैदों आरो बेयावबो समस्ति मोनबा गावनि थाबावबाय 6था जोंनियावबो MCLA गैया जोंनिया BPF निसोमोन नाथाय BPF निबाबो आङो जोंनि हेन्डेल खालामजोबो चेयारमेनफ्राबो जोंनि जोब UPPL नि गोजा UPPL नि चेयारमेन गोजा 10था बिथांमोनहाबो गोबां बिदिनो आं बिथांमोनखौ लानानै खामानि मावो दा फिसारि डिपार्टमेन्टनिफ्राय गोबां बिदिनो बायदिसिना स्किम फैयो ना गुरनानै जाग्रा गोरिब गुन्द्राफोर सामफ्रामबो जेनेबा ना फानाबानो मोनजाया बेफोरबायदि न'खरनो 3000 होदोंमोन आरो फिसारि डिपार्टमेन्टआव नैबेखौबो थांनाय बाराव आङो 150था होबाय आंनि समस्थियाव आरो एबारबो 85था सेलेक्ट होनाय जादों हास्लाबाखै हाखु दाखु आंहा ओरै गिदिंबाय थानायावनो माने खबरखौनो मोना जायो बेबायदि आरोखि एक्सट्रा डेभेलपमेन्टनि खामानि मावग्राया एक्सट्रा थानांगौ होमबाना मावनो हायो दा नोंथांमोनखौबो खावलायबाय इयुनफ्राव माबा माबि खबर मोनोबा
एबार आरो आङो नोंथांमोननो आइजो हिसाबै खबर हरगोन प्राइमारियाव हरगोन जाहाथे प्राइमारिफ्रा वमेन्सफोरखौ लेंनानै होयो ओमफ्राय मोनसे खोथाखौ क्लियार होखानोसै आं सोरबा सोरबा आइजोफ्रा ओरैबायदि दुखु मोननानै दं जे जोंना वमेन्स प्राइमारि गैला नालाय ओमफ्राय पेरेन्टफोरा बारा खाथिर खालामथारा होननानै बुङो नालाय ओंखायनो पेरेन्टआव लादोंना लायाखै बेखौसो सोंनो नागिरदां आइजो सोदोंना सोआखै साबेसे दं सानै औ एसे बारा होजायोमोन आरो ने होजानानै थांबाय जोब्बाय नेक्स्टआव हयले 10 जनाव साबा 15 जनबा साबाखौ आइजो होनांगौ बिसोरो एबारनिफ्राय ओंखायनो खावलायखाबाय मानो होनबा आइजोफ्रा नायदो बेयाव नायनाङो आइजोआ बांसिनना सोर बांसिन नायदो सब मेल मिथिङाव आइजोआनो बांसिनसो आइजोआ नङा होमबा आरो जोङो बिटिसि इलेक्सनाव जेसेबांनाखि खामानि मावदोंबा आइजोआनो बांसिन मावनो मावाखै मेल मिथिङा सोरजों समायदों आइजोजोंसो नङा होमबा ओंखायनो जोंना मानगोनां सिबा एबार होनदों द्लाम आइजोफोरनो टिकेट होनाय जागोन होननानै दा नायनोसै नङा होमबा नोंथांमोना बयबो एकदम नोंथांमोनाबो बयबो नाजानांगोन सोरबा आइजो गोरों मानसि दंबा बेबो ओंखारनांगोन जेरावखि जाया नङा होमबा थारमाने होनो होननानै मानसिया मावनो हानाय मानसिबो जानांगोन नङा नङा मावनो हानाय रायजो राजा आइ आफाखौ सिबिनो हानाय अननो हानाय बा अननो रोंनाय मानसि जानांगोन खालि गोरोंखौल' नायबाबो जाया सोरनाबा सोरनाबा क्वालिफिकेसन दंबाबो क्वालिटि गैया जायो नंगौ नङा आरो सोरनाबा माने क्वालिटि दं क्वालिफिकेसन गैया सोरबा जाम्बि जाम्बायाबो ओरैबायदि रायजो राजाखौ सिबिनो गोरों मानसि थायो लेखा रोङियाबो थायो नङा होमबा सोरबा लेखा रोङिफ्राबो माने रायजो राजा आइ आफाखौ सिबिनो हानाय मानसि थायो बेखायनो जोङो खुनु फाराग लानो नाङा गोरों रोङिजों फाराग लानो नाङा ओरैनो राजनितिकाथ' आखाइजोंसो नङा होमबा बे मोनसेयावनो बहानि मोनसेयावनो देरहायो मोनसेयावनो जेनो नंगौ नङा बेखायनो जोंना UPPL ना मा गासिखौबो नांगौ जाम्बा जाम्बि एकदम फुथ्रु फुथ्रु जोंनो नांगौ आरोखि जोंनो गोरों गोरा नांलाया जोंखौ ओंखायनो थांनाय इलेक्सनाव होनोमोन ना जथ' गाद्रा गुद्रा बे UPPL आवनो दंजोबो होनना रायोमोन गाद्रा गुद्रालायनो जोंना गाद्रा गुद्रायानो सरखार दानो हाबाय दा नङा होमबा गाद्रा गुद्रा आखायासो खिन्थायो दा बेखायनो खावलायदों नोंथांमोनाबो गोख्रों जादो सरकारा जोंनिनो थाबाय थागोन जोंथ' थांखि लादों 25-30 बोसोर सरकार खालामनो होननानै खालामनो हागोन हाया दे नोंसोरो हायो दा हानांगोन मानो होनोबा दा बयबो नुबाय नै गाज्रि गाज्रि रायग्राया सिरिजोबथार आंखौ अमा बानायग्रायाबो सिरिथार दा सोरबा सोरबा आंखौ अमा बानायलाय माबा मारायलाय बानायबाय थायो मबाइलाव बेफोरबो सिरिथार एकदम गाज्रि गाज्रि रायग्राया एसे सिरि जाबाय बिश्वनाथ ओरै सिमना बारायनाय लोगो लोगो सिरि सोरबा सोरबा होनदोंमोन बिटिआरावनो थायानो सिमना बारायबा दा अबाव दंथाय मानसिया नागिरना मोना दाख्लै आंनाव सोरबा सोरबा सोंहरदों बायद' माथो लोंलाय जाबा बेमार आजारबो जायो होननानै आन्दाज मोनबाय नङा होमबा गोबाङानो स्ट्रक जायै जायै थैलागासिनो दं उन्दै उन्दै बैसोआनो मानसिफ्रा स्ट्रक जानानै थैदों बांद्राय जौ लोंनाय नै बेफोरो दा जोंनि बिटिआर जे जोंनि सरकार बे सरकारा एसे नोंथांमोना नुबाय फेस्टिभेल जोंना गियाननि फेस्टिभेल खालामजेनबाय एफा मोजां फेस्टिभेल खालामनानै दिनै लोंनाय जानाय गैया सोरबा सोरबा सानदों जानो मोनो लोंनो मोनो फेस्टिभेल नालाय फेस्टिभेल माने रंजानायसो सानदोंमोन सोरबा सोरबा थांबाय जेबो गैया खिन्थु बिजाब थागोन आखाइजों दानाय आखाइजों मावनाय गासिबो हाबाफारिफ्रा थागोन माने नै बेबायदि मावनानै जानो हायो होननानै खिन्थानायसै आरो जोंना सरकारा नै बेबायदि खालामबानो मानसिया थांनानै थानो हायो नै बेबायदि मावबानो गलाम जाया नै बेखौसो फोरमायनाय दा बेखायनो बयबो रायजो राजाया मिथिबाय दा दिनै गाज्रि गाज्रि कमेन्ट होग्राफ्राबो एसे एसे फावसयगासिनो दङ नोंमारगौ माथो
बिटिआर सरकारा ओरै थांखि लामारदों माथो मोजाङानो जामारदों नैबेबायदि गाव गावसोरनो साननो हानाय गोहोआ फैबाय दा बेखायनो सासे सानैया थाखागोन नङा होमबा नोंखौथ' बयबो मोजां मोनजोबहोनो हायाना सोरबा गाज्रि मोनग्रायाथ' मोनखागोन दा बेखायनो आङो बुंबाय जे नोंथांमोनहाबो बयबो बे नैबे जोंनि UPPL सरकारजोंनो थानानै बा जेब्लायबो नोंथांमोनहा हेफाजाब होनानै जाहाथे फैबाय थानाय बिसायख'थिफ्रावबो जाहाथे मोजाङै मोजां जोंनि केन्डिडेटखौ होनानै देरहाहोनो हायो केन्डिडेटआ जायानो जाया मानो नङा होमबा जाय केम जाया UPPL दोलोनिफ्राय जायखौनो होगोन बेखौनो नोंथांमोना सापर्ट खालामनांगौ आं बेखिनिखौ खावलायबाय जोंहा MP फैगौ बारा गोबाव गैला MP नि थाखाय इलेक्सन केम्पेनिं खालामनांसिगोनसो जोङो बयबो ओंखारनांसिगोनसो केम्पेनिं खालामनो थाखाय दा बेखिनिखौनो खावलायबाय आङो ओमफ्राय साफ्रोमबो मेम्बारशिप ड्राइभखौ खालामगोन ना नङा होमबा बयखौबो खालामनो थाखाय खावलायबाय ओमफ्राय प्राइमारिसिम खावलायनाय अमेन जायखौ दोनदों बे अमेनखौ अमेननि लाइनजों खारनो थाखाय रिसिप्टखौ जाहाथे बिसोरनो होयो दे एक्सट्रायै नोंस्रा रेकर्ड दोनदो ओमफ्राय बिसोरनो हरदो ओमफ्राय माबाखौ मेम्बारशिप ड्राइभ खालामनायाव बिथांमोनखौ मबाइल नाम्बार लिरफानांगौ होननानै मुरायाव लिरफाहो रेजिस्टारखौ नों मेनटेन खालाम पेरेन्टफ्रा मेनटेन खालामदो ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारखौ बै मुरायाव लिरै लाखिजोब होननानै बुं दे फुल एड्रेस लानानै आं बेखिनिखौ बुंबाय आरो गोलाव बुंला मोनसे मिटिं जानोसै बेयाव जागासिनो होनदां दा बेखायनो बयनिसिमबो मोजां मोनबाय आं नोंथांमोननि जायगायाव फैनानै माने आं जेरै गामियाव थायो नोंथांमोनाबो बिदिनो आङो माने गामियावसो साबसिन मोनो जोङो बिराद मोजां बारहावा मोनो नङा होमबा टाउनाव थायोबा मा बारानो मारैबा गुदुं माबा गाज्रि गेसाव मोनामलायनाय बार फैयो दा जोङो बिराद मोजां नेचार जोङो दंफां लाइफांनि सिङाव थानाय जोङो गामि ओनसोलाव मोजां बारहावा जोङो जानाय लोंनायाबो जोंना मोजां मैगं थाइगं जोङो न'नि गोबोरखिजोंनो बानायनाय मैगं थाइगं मोनजायो नङा होमबा दा बेखायनो नोंथांमोना जेरैबायदि दं जोबोद मोजां मोनदों आरो अराय सम लोगो मोनबाय थागोन आं बेखौ मिजिं थिबाय जाहाथे आफा इसोरा मोजाङै मोजां लाखियोबा फैबाय थानो मोनगोन लोगो मोनबाय थागोन आं बेखिनिखौ आसा दोननानै आंनि देरसिननो फिन आरोबाव आंनि खुलुमनाय आरो सिबिनाय जासिबाय आरो